हेलो लाब्रा बड कार्टुन नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअनि गिबियावनो डिसक्लेमार होनानै दोनखानोसै मानो होनोब्ला बिराद गोबावजोंसो भिडिअखौ लाबोबाय थानाय जादों बेनिखायनो नोंथांमोनाबो जिहेतु गोबाङानो मानसिफोरा रागाजों हरो सोंखारि हरो बुजिग्राफ्रा बुजियो बेनिखायनो डिसक्लेमार होना दोननाया मोजांसिन मानो होनोब्ला बिराद गाज्रि थासारियाव थागासिनो दङ फट'खौ नायनानै भिडिअफोरखौ नायनानै मानसिफोरा दुखुआव गैया सानो नाथाय दुखुआ बयनावबो थायो नोंनावबो दं आंनावबो दं बयनावबो दं स' जियानो जादोला भारमे जाय दुखु सुखु नङा होमबा गोबाङानो सोंहरबाय थादों बिनानावनि लोमजानाया हामदोंना हामाखै नोंथांमोननिसिम दुखुयै फोरमायहरनाय जायो बिनानावनि लोमजानाया दसेनो हामो दसेनो मोजां जायो नाथाय दासिमबो मोजां जायाखै ओमफ्राय मिथिला माला मोजां जागोन इसोरनि सायाव फोथायनाय लाखिदों मोजां जागोन सानसेबाबो होननानै लोगोसे नोंथांमोना रायहरदों जे बा फैसा मोननायखाय भिडिअ बानायखै होननानै बिदि नङा लोगोफोर फैसानो मानसिनो माबा थोआ मानसिनो नांबाय थागौ जायो अब्लाबो दुखु सुखु होनाय थायो फेमिलि प्रब्लेम थायो न'खराव दाङाबाजि दं गैया थायो मानसिनि मेन्टेलिटि प्रब्लेम थायो बेफोरबायदि थाबाथाय मानसिया मानसिफोरखौ मिनिहोनो हाया मिथिबायना आरो जिहेतु दुम्फावनि गाराङा ओरैबायदि गाज्रि जानानै दंमोनलै मानसिफोर फन हरबाबो रायलायनो हायि जानानै दङमोन गाराङानो स' डाक्टरा बुंनाय बायदिब्ला दुम्फावा माने गन्थंनि सार्जारि खालामनांगौ नोंना गन्थंआ एसे इफेक्ट दङ चाइनिस नङानो माबा गन्थंनि रोदाया खाइलिं जानानै दङनो बेखौ अपारेसन खालामबासो दुम्फावनि रायलायनायफ्रा एसे स्रां जागोन होननानै बुंदों अब्लाबो बानायगासिनो दं भिडिअखौ बानायगोन नाथाय भिडिअखौ कन्टिनिउ लाबोगोन होननानै खोथा होनो हाया जिहेतु नोंथांमोना बायदिसिना बुंलाबाय थायो नालाय नोंथांमोनाबो मिथिनांगौ होननानै खोन्थानाय जाबाय नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना जेबो सानालासिनो भिडिअखौ इन्जय खालामदो ओमफ्राय मोनसे डिसक्लेमार होबावनि नोंथांमोना जि साबजेक्टखौ लानानै दान नायगोन नोंथांमोना साननाङा जे एमाव राजाया फरिखा होखांबायमोन एमाव राजाया ओरै थांखांबायमोन बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा मानो होनोब्ला मोनफ्रोमबो टपिकआव मोनसे मेसेज होनांगौ जायो नालाय जों रिसाल्टखौ बेंखन हिसाबै जों टपिकखौ लाबोफिनबाय थानांगौ जायो स' नोंथांमोना माइन्ड खालामालासिनो भिडिअखौ इन्जय खालामदो बाय बाय आच्छा बारु थाइबानि लारु फरायनो खोन्थाबा फराया हा फरायनो खोन्थाबा उदै सानाय खिनो ओंखारनाय लोमजानाय दालाय माथो नाम्बार लाबोनो हायाखै बहा थांखो नोंना नाम्बारा मा टाइपनि रिजाल्ट जाखो बेलाय हा मा टाइपनि रिजाल्ट बियो पासबो नङा फेलबो नङा मा टाइपनि रिजाल्ट बेलाय आं मा बुंनो रोंबावनो आफा मा मिन्थिया हा मालायनि जानानै मा मिन्थिया सोर मालायनि लै आफा मा मालायनि जानांगौ जाखो आंनिब्रा आंनि हा एमाव बेथा मालाया फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोनदों नोंना बोरो रिजाल्टआ हो मा पासबो नङा फेलबो नङा माबायदि रिजाल्ट जाखो नोंनालाय आं मिन्थियालै आफा मानो मिन्थिया हो ना नों फरिखाखौनो होयाखैमोन फरिखा होयाबाबोथ' फेल होननानै फैनांगौमोन ना हो मा खि मोनजायनायनि नोंना रिजाल्ट गैया मा खालामखो नों नोंनि रिजाल्टखौ हा ना रल नाम्बारखौ थगायदों नों आंखौ बेसेबांमोन नोंनि रल नाम्बारा आंनि रल नाम्बारा 1 ना आंनि रल नाम्बारानो 1 नाम्बार आरो बयनिख्रुइ सिगां एमाव राजा आंनानो सिदा बयनिख्रुइ सिगाङाव गोग्लैयो मास्टारफ्रा आंखौ नाहरबाय थायो लिरनो हादोंना हायाखै होननानै सोंबाय थायो बयनिख्रुइ सिगाङाव गोग्लैयो एमाव राजा नाम लानानै नोंनि बायदि जानांगौमोन आंनाबो गेजेराव मानसिफोरनि गेजेराव जिरायनो मोनगौमोन सोर मा लिरदों सोर मा लिराखै नायबाय थानो हागौमोन आच्छा ये हुइना बद लान्जा टेम्पाट बिदिसो जाहैबाय होमबा खोथाया नाम दोननायनि सायावसो जाहैबाय आच्छा से नाम्बार रल नाम्बारा बहा खारखो नोंनि रल नाम्बारा 1 नाम्बारा माथो फेलबो जानाय गैया पासबो जानाय गैया माबायदि जाखो नोंना रिजाल्टआ हा मा एमाव राजा नों रल नाम्बारखौ थगायदों नामाब्रा नंमारगौ आफा आंना 1 नाम्बारानो रल नाम्बारा नाथाय मानो आंनि रिजाल्टआ फैयासै आं मिन्थिला फेल जाखोना पास जाखो मिन्थिला आंना रिजाल्टआनो गोमाबाय आफा नों माबा मोनसे खालामदोलै आफा आच्छा जेब्ला निदान सम सफैयो अब्ला बिफाखौ नांगौ जायो हे मानो लाजि फोनांदोंब्रा आफा लाजि फोनांनाङा ना आंनि इसिबां गाज्रि समाव आंखौ मानो लाजि फोनांनांगौ आफा आंना दिनै रिजाल्टआनो गोमाबाय पास ना फेल आं गावबो मिन्थिला बेखौनो नों लाजि फोनांबाय थानांगौ जाबायना आं दुखु मोनबायलै आफा नोंनि बे लाजि फोनांनाय रावखौ खोनानानै ओमफ्राय रिजाल्टआबो बहाबा गोमाबाय आंना आं दुखु मोनबायलै आफा आं थैसिगोनसो ओइ अमा फाग्ला आंनि फिसा हौवाखौलाय मानो रायबाय थादों नोंलाय थैनो ओंखारलायनाय हामा आबा हामा थैलाबायो नामा आंलाय जेबो मिन्थियालै आं बुस्थुखौ नायैसो मा जिनिस होनना सिरि था नों काला बन्दा अरे काला हुआ तो क्या हुआ दिल तो गोरा है ना अरे तू गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना ओइ हांग्रि मन्दि नुबाय दा नोंसालाया मा खालामनानै फैखो रिजाल्ट खोमानानै फैदों रिजाल्ट मालाया रिजाल्टआ पास जानाय फेल जानाय फैयोबा बेनाबा रिजाल्टआनो गोमानायसोनो बहा गोमानांगौ जाखो सोर बिफानि खिबुआव गोमाखो बिनि रिजाल्टआ हा मालायनि खिबुआवलाय मानो गोमालाबायनांगौ जाखो रिजाल्टआलाय रिजाल्टखौ होनो बावगारदों खोमा आरो एमाव आबानिखौ मालाय मास्टारफोरा बावगाराखै बे रिजाल्टखौ होनो थाखाय एमाव आबानो हा मास्टारनाव सोंहैफिनबानो रिजाल्टखौ हरफिना बे एमाव आबानो नोंहा थांनानै सोंहैनो हाया एबा रिजाल्टखौबा बहा दोनसनखो ओइ जाम्बि बाने एथ' जाम्बि जायोना नोङो हा मास्टारनाव सोंबानो मोनगोन नामा हा मास्टारनाव सोंबानो मोनगोन मा मास्टारफोरालाय मा मिन्थिगौ बेखौ बर्डआव थांनानै सोङोबासो मिन्थिसिगोन हा बहा थांनानै सोंहैबानो जाबाय एमाव आबा नोंलाय रिजाल्टखौलाय बहाथो दोनफ्लांना लाखो दे ओइ हांग्रिमानि जि बाथ्राखौ नों एसेबो आइडियानो गैया जेबोखौनो बुजिया बेफोरखौ नों बुंनानै लाब गैया मिथिबाय आंखौ रोङा होननानै बासिदों औ बासिदोंआनो आं हा बिदि रिजाल्टखौ जानला मानला दोनखुमानो होनबानो हायो नामा हा बिदि रिजाल्टखौ जानला मानला नागिरब्रबनो होनबानो हायो नामा
जेबो फोरोंना होआसैना बिखुमजा साला आंना बेखौ टेव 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 हिन्दी रायलायनोल' फोरोंबाय फोरोङाखै माथो आंहा हारसिंसो सोलोंदों दा टिभि नायै नायै गैजारोङिनि फिसा नालाय फरायनोबो मोनासै मालायनाव रुवाथि थाबाय बायैनो फरायनोबो मोनासै दा नै आंहा बिदिसो होनजाबाय फरायनो रोङिखायनो बासिजाबाय आयै फरायनो रोङा जाखो मा जाखो नों गोरोंखाब्रा आयै नों टेनसन लानाङा ना आफानिख्रुइ नोंसो बांसिन गियानिसिन गुनिसिन नों टेनसन लानाङा आयै आफाया मा होनो माथाय गावनो मिन्थियालै ना आफा अच्छा मेरी बिल्ली मेरे को ही मेव आदा आं नोंखौ फास जाबाय होननानै मानसिफोरखौ लिंहरबायसोमोनलै जोंहानि न'आव दायो मिस्थि जानो साहा लोंहोनो होननानै नुबाय दा नुबाय सब खोथाखौनो धल दामनानै खोन्थाग्रोनो नाङा मिथिबाय दावखाबाय था यस बापु आच्छा मावबाय था दा मा खालामगोन नों रिजाल्टआ गोमालायनाय पासबो नङा फेलबो नङा मा खालामगोन नों दा ना नों फरिखा टाइमाव पेपारखौनो होआसै पेपारखौ होबाबोथ' नोंना रिजाल्टआ फेल फैनांगौमोन ना मा खालामगोन नों मा खालामगोन नों पेपारखौ आं मा खालामनांगौब्रा आफा बे फरिखानि पेपारखौ मास्टारफोरासो साना जुनो थाखाय लाङाखै बे बावगारनानै माथो साना जुनो थाखाय लांबाय खोमा ओरैनोबा जोंना अंख मास्टारा बिराद फुजा खालामबाय थायोनो फुजा खालामनो बिसोरनो पेपार नांबाय थायो जाहैबाय प्रसाद राननो थाखाय बिसोर लांफादों नामाथाय आच्छा अंख मास्टारासो दाय जाबाय दहाय फुङावनो फन हरनानै सोंहरखांबाय आंनाव एमाव बेटानि रिजाल्टआ दाहाय फैगोन होननानै बे मानसिया नोंनि पेपारखौ माब्रै साना जुनो लांनांगौ जाखो आं नोंनो दा मोनासिम टाइम होगोन मिथिबाय एमाव बेटा रिजाल्टआ माब्रै गोमानानै दङ बेखौ नागिर आंहा मिटिं दङ मानसिफोरखौ फुस्लायहैनांगौ आंहा जाहाथे नारजि बुदांनो रावबो भट दाहो होननानै बेनिखायनो दा मोनासिम रिजाल्टनि खबरखौ मोननांगौ बहा गोमानानै दङ सोरनि खर'आव जिरायनानै दङ सोरनि खिथु सिङाव नोंनि रिजाल्टआ हाबनानै दङ बेफोरखौ गासिखौबो खबर लाजोबनानै आंनो होफैनांगौ माबायदि खोथा बुंथारोब्रा आफा आंनि रिजाल्टखौ आं खोमायाखैना आफा मालाबा रिजाल्टआ बहा गोमानानै दं मा मिथिगौलै आफा मानो इसेबां लाइसिं खालामो आंनि दुखुनि समाव आंखौ हेफाजाबसो होनांगौ उल्था आंखौ बिदिसो बुङो मानो लाजि फोनांनांगौ जाखो आफा मानो लाजि फोनांनांगौ जाखो मायाव लाजि फोनांनाय नुदों रिजाल्ट खोमाबा खोमानानै नुबाय थफिराम थफि गेन्द्रायाबो मिनिनो फैलायबाय रिजाल्ट गोमानायखौ खोनालायबाय दां बेबो बापाव रिजाल्टआव पास जानायनि खुसियावनो मा जागोन मा लोंगोन मा जाहोगोन बेदर जागोन मैसो जाहोगोन अमा जागोन रायलायलायगासिनो दङ नामाब्रा ओइ एमाव राजा मा प्लानिं प्लटिं जागासिनो दङ नामाब्रा दावखा आं मिथियालै आं बुस्थुखौ नायैसो मा जादों होननानै आच्छा दे ओइ एमाव राजा मोनबेसे गन मोनखोब्रा गन मोनसे ना गन मोननै ना गन मोनथामब्रा नोंहा डिभिजना मोनबेसे गनाव पास जाखो नों बुंब्रा बुं लाजिनाङा फेल जाबाबो जेबो नङा पास जाबाबो जेबो नङा ना रिजाल्टसो बे मोनसे रिजाल्टसो बे रिजाल्टआलाय मा जेबो नङा मानसिनि जिउनिख्रुइ देरसिन नङा ना मानसिनि जिउआ थाबाथाय ना बिराद रिजाल्ट होबाय थानो हागोन बेनिखायनो नों बे बाराव फेल जादोंबाबो जेबो गिनाङा मिथिबाय आरो नायगिरिफोरनिसो मोनसे डिसक्लेमार होनाय जाबाय एमाव राजालाय माथो थांनाय बोसोराव एग्जाम होदोंमोन होननानै बुंनो नाङा दे मानो होनोबा जोंनो नोंथांमोननि सायाव मोनसे एन्टारटेनमेन्ट लाबोनो थाखाय जोङो रिसार्कोल बे हिसाबैबो जोङो एन्टारटेनमेन्टनि मुङाव नोंथांमोननि खाथियाव जोङो मिक्स मसला लगायबाय थानांगौ जायो जेरै दरेमना मालाबा देरनो रोङा बिदि नङा होमबा बिदिनो थाबाय थागोन मिथिबाय स' जेबो साननाङा नोंथांमोना इन्जय दा एपिसोड बा इंलिस रोंबाय माथांबो एमाव राजा दे खोन्थादो माब्रै जाखो रिजाल्टआ एमाव बेटाया साननैसो बबा जानानै थाथ'गोन बापावै मानि खुसियावब्रा रिजाल्ट खोमानायनि खुसियाव मा डाइरेक्ट बुंब्रा मा जादों फेल जादों ना फेल जादों ना फेलबो जायाखै फार्स्टबो जायाखै एमाव राजानि रिजाल्टआनो गोमानानै दं साला फेल जाबाबो दुमा फोथा फंसेसो होनो हागौमोन पास जाबा रंजानो हागौमोन दा मोननैबो जाला माथो रिजाल्टआनो गोमानानै दं मा खालामनांगौ जाखो मालाय दुनियानि मानसिया रिजाल्ट मोनखाबाय बे हारसिंनाल' रिजाल्टआ गोमानानै दं बापावै माब्रै जाखोब्रा बिदि माब्रै जाखोब्रा नोंनि पेपारालाय बिदि गोमालायनाय एमाव राजा दा नोंनि रिजाल्टखौ मा हिसाबै लानांगौ जाखो फेल जादों ना पास जादों आं मा मिथिगौ दा बेखौनो आंहा हाथाय लोरिलायनाय बेदर मोनजासिगोन खोमानानैसो जानो फैदोंमोनलै थोद मोनजानाय नंला माथो बे न'खराव जेबो जालु जालायानो जोबनो रोङा मालाबा माबा मोनसे जानाय मालाबा नाबा रिजाल्टआनो गोमानाय बिदिखि जायोलाय दुनियायाव लाख लाख मानसिया रिजाल्ट मोनबाय खुसि जाबाय दुखु जाबाय जोंना मा दुखुबो जाथावा खुसिबो जाथावा रिजाल्ट खोमालायनाय माब्रै जाखो आंखौ लाजि फोनांबाय थानांगौ आफा आं जेबो खालामाखैना मायाव लाजि फोनांनाय नुखो नोंखौलाय बेखौ लाजि फोनांनाय होनो नामा एमाव राजा बेखौ लाजि फोनांनाय बुङाब्रा नोंसोर बिराद लाखिलै मिथिबाय नोंसोर बिराद लाखि खोनासं जोंनि शक्तिमाननि समनि मानसिफोरा बेसेबां लाजि फोनांजायोमोन गोदो बेसेबां गिलुं गिलुं थायोमोन दानि गथ'फोरखौ रावबो लाजि फोनांलानो माथो स्कुलनि मास्टारफोरजोंबो मालाय फ्रि रायलायो मास्टारजोंनो मालाय मा होनोमोनलाय बिदि मोसानाय रिल्स बानायलायो भिडिअ बानायलायो ब्लग बानायलायो स्टेटास नायलायो वाट्सएप ग्रुपआव रायलायलायो मास्टारजोंनो
मास्टारफ्रानो न'आव फैलायनानै मालाय साहा लोंफैलायो जोंनि दिनाव मास्टारजों एफा फ्रि नङामोन मिथिबाय गोजाननिफ्राय मास्टारखौ नुदोंबानो जोङो लामाया एरखायबाय दानि बायदि नङा जोंना नुबानो है खि खाखा मिनिनानै मास्टारजों रायलायनो मास्टार होनबाथाय जोङो थैनायजों समान गियोमोन थैनायजों समान नोंसोर दानि गथ'फोरा लाजि फोनांनायखौल' नुयो हो नोंसोरलाय मा स्कुल समाव बांद्राय बुजानो नांला गोदोसो जोंना थाफ्ले बुलायनाय मानजा सेल्था सेल्था जालायनाय बुजायमोन जोङो दानि गथ'फोरा बांद्राय बुजानो मोनला गोदो जोंसो देन्जार मानजा सिखा सिखि थालायलायनाय बुजायोमोन दानि गथ'फोरखौ एसे आखाइबानो बिमा बिफानाव खोन्थाहैबाय बिमा बिफाया फैनानै कमप्लेन होफैबाय बास जाबाय दा आरो दानि गथ'फोरा बिमा बिफाजों बिराद बिन्दास फ्रि फ्रें थायोब्रा बिमा बिफानाव गोसो जाबानो बुस्थु बिनो हायो गोदो जोंनि समाव बुस्थु बिनो हाया बिफानावथ' डाइरेक्ट बुस्थु बिनो हाया फार्स्टआव बिमानिसिम थांग्रोगोन खोथाया बिनिफ्रायसो बिमाया बिनानै होबासो बिफानिफ्राय मोनगोन जों डाइरेक्ट बिफानाव थांनानै ओरै नांगौ थोरै नांगौ बुंनो हाया दानि गथ'फोरा बाइक नांगौ आंना आफा जाहैखायो बिदि बिनो हायामोनलै जोङो ना अमा राजा हायामोनथ' आरो बिना लाबानो मोनबायमोन मानजाया मानि बाइक नांगौ मानि फैसा नांगौ होननानै बिमानो खोन्थाग्रोबासो जायोमोन जोंना बिमानो खोन्थाग्रोनांगौ होमबासो बुस्थु मोनोमोन जों बिफानाव डाइरेक्ट बिनो हाया मालै नोंसिना डाइरेक्ट बिफाजोंनो एफा फ्रि फ्रें रायलायो बिदि जायो ना मा बिफाफोरजोंनो गेम गेलेलायो बिफाफोरजोंनो एदावलायो बिफाफोरखौनो रायनो हायो गोदो जोंना बिदि नङामोन बिफा होनबाथाय मा साननांगौमोन जोंना बिफा होनबाथाय जम राजाखौनो साननांसिगौमोन आरोना एकदमबारे गिख्रांथाव बुस्थु होनना सानना लायोमोन बिफाया जोंनिफ्राय न'आव फैबाथाय जोङो आखायाव कलम बहि लानानै थियारि जानायसो नुफैखानांगौ बिफाफोरा नोंसोरनि समनि बायदि नङाब्रा बिफाया फैनानै नोंसोरखौ गेम गेलेनाय नुफैनाय फनाव रायलायनाय नुनाय बिदि नुफैनो मोनामोन जोंनि बिमा बिफाया जोंनि स्पेसियेलि बिफाया बाहेरनिफ्राय फैबाथाय अबेबा हाथाय बाजारनिफ्राय फैबाथाय जोंखौ लेखा फरायनायसो नुफैनांगौमोन नङाबा चिन्ता टा चिता टा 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 टासो जाखाबाय आरो एसेबां अननाय मोननानैबो एसेबां सुबिदा मोननानैबो नोंसोरो लाजि फोनांदोंसो होनबाबो जोंहासो बेसेबां लाजि फोनांजायोमोन जोंनि जिउनि सायावसो अयनाय जादों अयनाय बिफाखौ थोर थोर गिनांनाय मास्टारफोरखौ थोर थोर गिनांनाय नोंसिनि दिनाव बिदि गैद्रायाना आच्छा अमा राजा माब्रै जाखोब्रा नोंना इलेक्सना मिथिङाव थांनो ओंखारदों आं थांनाय बोसोरावसो नों थगाय थसि आंखौ फेजेननानै देरहाबाय बेबाराव नारजि बुदांखौ फेजेननो हागोन ना नोंलाय सोरनि फारसे जानानै दं जेराव फैसा दं बेवहायनो बाहागोलै आंहा जेराव चान्स दं बेवहायसो लोगो जागोन आं जाय आंखौ बायनो हायो बेजोंसो थांगोन आं नों जुदि आंखौ बायो नों आंनो बेनिफिट्सफोरखौ खोन्थानानै होनो हायो अब्ला नोंनिसो लोगो जागोन जुदि नारजि बुदाङा आंखौ गावनिसिम खालामनानै लानो हायो अब्ला नारजि बुदांसो होलांसैब्रा मासे लासिं बाथ्रा बुंखो नोंलाय नोंहा मान सनमान होनाय गैया नामा मानि मान सनमान जाखोब्रा जेराव फैसा दं बेवहायसो थांगोन दा मालाय खायसे खायसे हिनजावफोरानोबा हौवाफोरानोबा गाज्रि बाथ्रा बुंनानै बायदिसिना गाफ्राव गाबसि खालामलाबायनानै माबा जायाफ्रा मा जात जात बखिलाबायनानै मालाय फैसा आरजिलागासिनो आंनो फैसा होबानो आंहाबो थांगोन आरो पार्टि सोलायगोन माथोखाय बेवहाय मालायनि खोथा सानना लाब गैयालै गावनि उदैया थिंख्लि बायदि बुंबानो जाबाय बास आच्छा बार' थाइबानि लारु नोंखौ जुदि आङो आंनि टिमाव लाबाय नोंनो नांगौखिनिखौनो होबाय मा गेरेन्टि जे नों नारजि बुजांजों थाङा होननानै आं होनखाबाय दा जेरावहाय बेनिफिटआ बांसिन दं बेवहायनो खारखागोन मा नारजि बुदां मा अमा राजा जेरावबो खाजा मोनजायो बेवहायनो उरलाला जाहैखाबाय आरो आच्छा आं थांनोसै माव राजा रिजाल्टआ नायगोर दे मोनफिननोबो हागौ आं हले फैबाय मानो नायगिरना होयाखै फिसाखौ रायगासिनोसो दङ मानो थेमेले नोंलाय जायखिजाया एमाव बेथा नोंबोथ' बिराद चालु बाथ्रा बुङोना नों बानायगोना लाग्रोलाय देलाय नोंनि रिजाल्टआ बोरै गोमानानै दं दाब आङो अफिसाव थांनानै फैनि जागोन दे आफा माइसे गिलु बालु स्पिचलै आयै आं होनो हानाय नङालै नारजि फिसा बिदि बुंबा जानाय नङाना नोङो भाषण होबासो बायदिसिना गोदै राव बुंबासो गामिनि रायजोफोरा नोंखौ अनसायगोन नोंनाव भट होगोन आं गोदै बुंनो रोङालै आयै जे सैथो बेखौसो बुंगोन आं नै नारजि फिसा दानि जुगावलाय सैथो बाथ्रायालाय बहाथो जाजोबनांगौ जाखो जायाना मालाबा रावफोरखौ गुवार बेखेवनो थाखाय रायजो राजाफोरनि गोसोआव जिरायनो थाखाय एसे मोजां बाथ्राबो बुंनांगौ जायो आफा आंलाय बेसेबांथो बेफोरबायदि पलिटिकेलनि गादियाव जिरायबाय थानो नोंबो आंनि जायगाखौ लानांगोन ना आं दा एमएलए जाबाय बिनि उनाव नों जागोन नोंनि उनाव फिसालाफोरा जागोन बिदिनो खान्दानानै एमएलए बंस जानांगौ जोंहा मा एसे गिलु बालु सिमांलै आयै राजानि फिसा राजा होननाय बायदि आरोहाय आं माखौथो सानबाय थाखो आं जिखौ लिरनानै होदों बेखौ नोङो फरायहैबानो जाबाय माबोरै फरायनांगौ जाखोब्रा बेयाव लिरनायफोरखौ आं मिनिनोसो ओंखारदों आरो थगायनायनि बाथ्रासो बुंबावदों नों मालाबा हाफांनि खोथाखौबो थगायो नामाब्रा बिमाखौ थगायसुलिसो सानलायबाय आरो बिमाया नोंखौ 9 मास उदैयाव लानानै फेदेरनाया बेफोरो थगायनाय जायो नामा उन्दैयाव नोंखौ रायलायनो फोरोंनाया थाबायनो फोरोंनाया बेफोर गासैबो नंखायजोबमोन नामा दायो बिदि नङाब्रा नाथाय आं पलिटिकेलनि लाइनावनो गैयाबा आं बोरै हानांगौ जाखो आरो जिबायदि पलिटिकेलनि लाइनाव थगायनाय जाथारनांगौ आं थगायनोनो रोङाना
हा नोंना हिनजावा फोरोंगोन ना एसे मा बुंनांगौ मा बुंनाङा ओरैनोबालाय माथो आयेनखौनो खुगायाव लाजोबो आयो माथो आंनि खोथा जि मोजां रायलायगासिनो दंहाय जियानो जादोंला आं दिनै जेबो बुंला नाजुदां जोंना फावगालि आरो बानलु बेदाङा पास जाबाय मिथिबाय ना पास जाबाय औ जाबायथ' आरो आं जोबोद खुसि मा कलेजाव एडमिसन लगायगोनहाय नाजुदां मा कलेजाव फरायहैगोन आं हले फावगालिखौ गार्लस कलेजावसो हगारगोनहाय कलेजाव हौवाफोर गोनाङाव थांबा दिगदार जागोन नामा ओमफ्राय सासेखौ बयस माबा कलेजावसो होगोन गार्लस कलेजाव होबाबो दुस्त जानांगौबा जाखायोहाय ओमफ्राय बयस कलेजाव होबाबो बेनिख्रुइ मोजांसिन जेनेरेल कलेजफोरावनो होबालाय माथो जागोन जेराव हौवाबो हिनजावबो गासिबो ज' फरायो ना नाजुदां साननैसो थाथ'दोंब्रा मा दानिसेबां हाखु दाखु नै आंहा माबा स्पिच मोनलाबायदों इलेक्सननि थाखाय भाषण मारिहैनांगौनो माबा मिनिनोसो ओंखारलाय लांबाय आं माखौ मिनिनांगौ जाखो नों भाषण मोजां मारिबासो मा गामिनि रायजो राजाफ्रा नोंखौ मोजां मोनगोन दा आंबो बेखौनो बुंदों बिहामजो नै आंनि खोथाखौनो मानिया माबा मिनिनोसो ओंखारबायनो देलाय फरायलाय मा लिरदों होद मिनिनो ओंखारदोंलै आं है उनाव मिनिबाय था दे मा मिनिथाव लिरदों देलाय खोनासंनि आं आइ बिखुनजोआ मा लिरदों नायथारनि आंबो खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो दिनैनि बे मेलाव नुजाफैनाय गासैबो सोद्रोमाफोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो फैनो गोनां आलासि उन्दैमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय मा आलासि गोनां उन्दै फैनो गोनां उन्दैलै दे बेफोरखौनो बुजिया नामा फैनो गोनां उन्दै आरोहाय जोनोम जायैफोरखौ होनदों आरो आयु नोंहाबो गेजेराव आयु आया होननानै बुंनाङा दे नारजि फिसा फरायलाय रायजोफोर देग्लायनि आङो इलेक्सनाव आंबो बिजाथि महरै गाखोबाय माखौ मिनिनो ओंखारदों दे फरायदो रायजो राजा नोंथांमोन आंनो आलुनि सिटाव भट होनानै जै खालामहोदो आंखौ ओमफ्राय मानो होनोबा जोंहा आलु जानानै बयबो थांनानै दंखायो आलुआ ओंखाम बायदिनो बयनिबो आंगो जेरै सोरबा दाउ जायो दाउ जाया नाथाय आलुखौथ' बयबो जायो सोरबा ना जायाबाबो आलु जायो सोरबा बेदर जायाबाबो आलु जायो बिदिनो आलुआ जोंनि जिउआव बयनिबो थाखाय गोनांथिखा आरो मोनसे जोंनिनो पार्ट जोंनि जिउनिनो बेनिखायनो आलुआव नोंथांमोना बयबो भट हो आरो आंखौ देरहाहो जुदि नोंथांमोना आंखौ देरहाहोबाय अब्ला आं नोंथांमोननो जोबोद फेसिलिटि होगोन बेफोरनि मादाव गिबियावनो सोलोंथाइनि बेलाखौ नोजोर होग्रोगोन आं बेनो जाहैबाय जाय माहाजोननि फिसाफोर बिसोर गासैखौबो सरखारि फरायसालियाव फोरोंहोजोबगोन आरो दंबावो जाय जौ लोंग्रा हौवाफोर बिथांमोननि हिनजावफोरनि थाखाय मोनसे बिराद मोजां अफार होनाय जागोन बे अफारानो जाहैबाय जौगार मुलिनि मुङानो जाहैबाय जौगार मुलि माने जौ गारनाय मुलि जौ गारहोनाय मुलि होनाय जागोन जाय बिथांमोना थिगसे जौ लोङो बिथांमोननो जौनि मुलि होनाय जागोन बे मुलिखौ हिनजावफोरनो होनाय जागोन हिनजावफोरा ओंखामाव संनानै ओंख्रियाव संनानै होफानाय जाथोंसै आयौ हाबाब देन्जारलै दे सिगांनिया फरायबावदो माखौ मिनिबाय थादों आरो दंबावो जाय आरो लामाफोरखौ बिराद मोजां खालामनाय जागोन गासैबो गामिनि लामायानो जा राजा लामायानो जा गासैबो आयना बायदि जोंख्लाबजोबनाय जागोन गावनि महरखौनो राजा लामायाव नुलायनाय जागोन जाय बिथांमोना आयना बायनो हायाखै बिथांमोना लामायाव फैनानै लामानि राजा लामायाव फैनानै बा गावबा गाव गामिनि लामा फाखायाव फैनानै आयना माने गावनि महरखौ नायफैनो हागोन बेनिफ्राय लामा जिं बिबार बारि थाजोबगोन बे बिबार बारियाव फैनानै सिख्लाफोरा रिल्स बानायनो हागोन रिल्स बानायनानै फैसा इनकाम खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना हाबा जाखानाय हौवायानो जा बा हिनजावानो जा बिथांमोना खारलाङो सोरबा बेलेग हौवाजों बा सोरबा बेलेग हिनजावजों बिथांमोननि बिसि बा फिसाइफोरनो ट्रेकिं डिभाइस होनाय जागोन जाहाथे गावनि हिनजावा सोरजों रायलाय बेफोरखौ मोनथिना मोननायनि थाखाय आरो बर' हारिया मोजाङाव फैनायनि थाखाय आरो गासैबो सेंग्रा सिख्लाफोरानो खामानि मोनजोबगोन रावनिबो न'आव अर जोङालासिनो थानाय नङा बयनिबो न'आव अर जोंगोन ओंखाम मोनजागोन माने रावबो दुखिया जानानै थानाय नङा रावबो ओंखाम मोनजालासिनो थानाय नङा माखौ मिनिबाय थाखो बेफोर गासैखौबो मावजोबगोन ना हा बेफोरखौलाय नोङो एमएलए जाबा मावनानै होखानांगोन ना बेसेबां गोरलै आरो आयै मिनिनो ओंखारदों आयै जेरावबो कारापसन दङलै आयै आं जुदि फैसा मोननानै रायजोफोरनो होयो अब्लाबो बेयावबो जाख्ल'जाख्लायानो थागोन
गामिनि गिदिर सोरबा गेदेरानो जागोन बा बै गेदेरसिम मोनहैनायसिम बे एसे बिनि गेदेरानो जालायगोन आंनि गाहायनिफ्राय गाहाय एकदम गाहायसिम मोनो फैसायानो थाइसेल' थायगोन आं जुदि 100 थाखा फैसा होगोन आंनि गाहायसिनाव 100 थाखा हरोबा बे 10 थाखा लाखिनानै 90 थाखा बैयाव फाथायहरगोन एसे गाहायसिनाव आरो एसे गाहायसिननिया गाव 10 थाखा लाखिनानै बा 20 थाखा लाखिनानै बैनिसिम 70 थाखा हरगोन ओमफ्राय बैनो 70 थाखा हरनाय मानसिया गावहाबो जानो लुगैनानै 10 थाखा बा 20 थाखा लाखिबा बैयाव 30 थाखा लायगोन आरो जेब्लासिम गोरिब गुन्द्रानिसिम सहैगोन फैसाया अब्ला 10 थाखाल' थालांगोन बेनिखायनो लाब गैयालै आयै लाब गैया एमएलए जाबाबो लाब गैया उनाव आंहासो बदनाम मोनगोन ओइ फाग्ला माखौ सानबाय थायोहाय बांद्राय माबाबाय थानाङा आं स्क्रिप्ट लिरनानै होगोन दे मालाय अमा राजायाबो मालाय हनै थांबायानो फाखनैनो नोंहा बैनो थांनांसिगौ थौदों ओंखारदो बिहामजो बेखौ एमएलए खालामथारनांगौ एबार माबा बुंनांगौ माबासो बुंफ्लां फैगारबा गैलाहाय थिगबो गैया आरो बेजों जि खोथाया जाफुङा मोगथाङाव जाया बे खोथाखौसो बुंग्रोगोन आङो मानसिफोरानो कारापसन गोजाबा हारसिं मोजां खामानि मावबा मा जानांगौ जाखोब्रा आयै बिदि जेबो जाथ्राहाय र' आं ड्राइभारखौ लिंहरनोसै मिटिङाव थांनो गोबाव जाबाय बिहामजो दे आं गासिबो एरेन्ज खालामजोब्बाय बे फाग्लाखौ लानानै थांदो आंहा आंनि फिसालाखौ एमएलए जानाय नायनो लुगैदों बिनिफ्राय आंनि फिसौनि फिसौ गासिबो एमएलएनि बंस जाजोबथारनांगौ जोंहा थोद बिदि जानांगौ होनबानो जानो हायो नामाब्रा दे मिटिङाव थांनायसै आङो खिन्थु आं गेरेन्टि होनो हाया दै आंबो मिटिङाव मा होनगोन रायजो राजाफ्रा आंखौबा अनसायगोन ना अनसाया मानो अनसाया जानांगौ जाखो अनसायो आच्छा दे गसाय रिजाल्टआबो गोमालायनो रोङो नामाब्रा बोरै जानांगौ जाखोब्रा एमाव नालाय बोरै जाखो रिजाल्ट गोमालायनाय मा रिजाल्ट गोमादों बोरै बेफोरबायदि रिजाल्ट गोमालायनाय जाखो आंबो मिन्थियालै बे एमाव राजाना रिजाल्टआनो गैयानो फेलबो जानायबो गैयानो फार्स्टबो जानायबो गैयानो आयौ बिदिबो जालायो आरो दासो खबर मोनदों आं ओइ सन्थला मा खालामदोंलै जिरायनानै दङलै फै जिराय मानोबा फैदोंमोनलै बे इलेक्सननि बोथोराव इलेक्सननि खोथाखौनो रायलायनो फैदोंब्रा आंलाय नै सानखाथारदोंमोन आं स्वादखौ आच्छा देग्लाय सोरनाव भट होगोन नोंलाय अमा राजानाव होगोन ना नारजि बुदांनाव होगोन आसलथे नों अमा राजानावनो होखागोन बायदि मोनबाय आं मानो होनोब्ला अमा राजाया नोंनि बिसालथे नङा होमबा बिदि नङालै सामसै थांलाय साहा फुदुंना लाना फैलाय दे होमबा जिरायथ' दे थफिराम गोथावनो साहा फुदुंना लाना फै जागोन दे ओइ सन्थला सोरखौ सापर्ट खालामदोंब्रा नोंलाय अमा राजाखौ ना नारजि बुदांखौ अमा राजाया जोंना एसे फाखादबना थेवबो गोसोनिबो बांद्राय गाज्रि नङा अब्लाबो अबेबा खेत्रआव देन्जार फाखालै बियो नाथाय नारजि बुदाङाबा बिदि नंद्राया नंनायालाय अब्लाबो आं मानसिफोरखौ सानसोनो गोसो गैलालै भाइ माथो खालाम सानदों नोंलाय नोंनाबो खुगायासो हिनजावनि ना फोथायनो गोब्राब मोनलाय लाङोलां देब्रा दे एबार हौवानि खुगा होननानै साननानै लादो दे बुं साननायखौबो सापर्ट खालामगोन होननानै बुङोलै आं अमाया सापर्ट खालामनो खोन्थाबाथाय खालामगोन होननानै बुंलायगोन आरो नारजि मोननियाबो सापर्ट खालामगोन खोन्थाबाथाय खालामगोन होनगोन आरो जायखिजाया मोननैबो पकेटाव फैसाया गरम जाबानो जाबायलै थांनाय बोसोरावबो बिदि खालामाखै होनलाय नोङो बिदि नङाबा बिदि नङा थांनाय बोसोराव सोरनि साइडआव दंमोनब्रा नोंलाय माखौ गोसोखाङोब्रा देग्लाय नोंलाय सोरखौथो सापर्ट होगोन सानदों अमा राजाखौ हले आङो थैथां सापर्ट होनायाव गैथारालै नारजि बुदांखौ सानजायो माबा मोनसे नाथाय अमा राजाखौबो ओरैनो गोरलैयै गाराब्रा बेखौबो जाख्ल'थारनांगौ दे होमबालाय नोंनालाय माब्रै जाखो आंना ना माब्रै जानांगौ जाखोब्रा बेखौनो दा लोगो हमनो नागिरदों आं अमा राजा मोनाव थांदोंमोन एमाव राजानि रिजाल्ट लायनो गैयानो रिजाल्टआनो गोमानानै दङ गथ'ना जियानो जादोला आं आंनि अनजालिखौ लोगो हमनो थांनोसै दे थां आयो बोरै रिजाल्टआनो गोमाखो नोंनालाय बेनोथ' जादोंलै रिजाल्टआनो बोरै गोमाखोथाय आंना बिराद दुखु मोनबायलै आं नों पेपारखौ साबमिट खालामखादोंमोन ना खालामदोंमोन दा मा खालामनांगौ जाखोब्रा आं दुखु मोनबायलै बिरादनो बर्डआव खबर लादोंना लायाखै माबा थफिरामा फन खालामदोंमोन आंखौ दासो दौदे मेडामनाव खबर लागोन होननानै बुंदों दे होमबालाय गोसोखौ बारा दुखु खालामनाङा दे रिजाल्टआ फैगोन दे जायखिजाया बर्डआव खबर लाबानो मिन्थिगोन ना औलै बेनोथ' दे होमबालाय नों थाथ'दो आं थांनोसै दे बाय बाय आं दा फावगालिनो मा होननानै खोन्थानांगौ जाखोब्रा आं टेनसन जाबायना बिरादनो एमाव राजा दासो फैबाय होमबा नों एफा गोबाव जियानो जादोला कंग्राट्स थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंनालाय माथो रिजाल्टआनो फैयासै माथो बुंबावनोब्रा नाम्बार बाराद्राय मोननायखाय मास्टारफ्रा मेगन सानानै आंनि पेपारखौनो दोनखुमाबायसोदां
दा मा खालामगोन दे दा मा खालामनो दा मा खालामदों दा मा खालामदों आं दुखु मोनबायलै एमाव राजा नों गाबनाङा ना नोंनि रिजाल्टआ फैफिनखागोन दे बिदि रिजाल्ट गोमालायनायाथ' बिराद आसरित खोथाना नों टेनसन लानाङा नों नोंसानि आफाखौ बुंदोंना बुङाखै आफाया आंखौ दा मोनाजासे आंखौसो नायगिरनो खिन्थादों जेन आंसो दोनखोमादों आरो रिजाल्टखौ उनाव दा मोनालागि मोनाबासो इयो गाबोन समफोर माबा मोनसे खालामसिगोन आरो बर्डआवनो माबा मोनसे लेर बेर जाखादों बे नोंना नों टेनसन लानाङा दे आङो आइनाव हेफाजाब बिगोन आं दा माबा मोनसे खालामनो हागोन नामाथाय नोंसायालाय आंनोलाय मानो हेल्प खालामनोब्रा नोंसाया आंखौ नायनोनो बायो बेथ' नंगौ होमबाबोथ' रिजाल्ट गोमानायनि खेत्रआव माबा मोनसे आइडिया होगोन खोमा माबा मोनसे हेल्प खालामगोनदां आं आइनाव सोंहैगोन दे उनावहाय नोंसानि आइया आंखौ आरो बांसिनसो रायबालाय जेबो नङा दे आं आइनाव सोंगोन आइया दा आफाजों मिटिङाव थांदों खोमा मिटिंनिफ्राय फैबाथाय आं सोंगोन दे नोंल' टेनसन दाला जागोन दे बाय बाय नोंजों रायलायनाय नुबा दा मानसिफोरा एरनानै हैगोन दे माब्रै रिजाल्ट गोमालायनाय जाखोब्रा आंनि खाफालालाय टाइट ओइ बादाले आइ नै बाला नोंसाय दे औ ब्रा आंसो आंनि फनखौलाय आंनि वाट्सएपखौलाय मानो रिप्लाय होआखैब्रा मानो रिसपन्स खालामाखै बादों आंहा नोंफोरबायदि अबुजन हौवाफोरजों रायलायनो बायो आं माबा रिल्स बानायबाबो दाय जायो नोंहा आं रिल्स बानायनायखौ दाय जायाखैब्रा नोंहासो मानो जानला मानला मेथाइआव रिल्स बानायो आं नोंनि बयफ्रेन्ड ना नों आंखौ लानानै मोजां रमान्टिक मेथाइआव रिल्स बानायनांगौब्रा मा बयफ्रेन्ड नायगोन ना मोनाखै गाज्रिया होंगो दोंगो मोजाङा सासेबो गैया बेफोरबायदि रिल्स बानायबा दुखु मोनोना आंहा देलै दे निमाहा होदो गावनि साननानै बावगारबाय आं बेलेग खोथा रायलायदो नङाबा थांदो बावै गावनि अनजालुखौनो बिदि सानो नामाब्रा देग्लायनि बैसागुआव जेबो मोजाङानो जायासै सानोबो मोनासै नोंजों एसेथ' मोजां मोनलायनायनि खाबुखौ होदोब्रा आंनो नों बायदि बुजिरोङि बयफ्रेन्डखौ बालायलाङोहाय आं बाले ओइ बादालि बोराब नाङाब्रा बुंनो थाङोब्ला आंसो नोंखौ बोराबनांगौलै मानोबा नोंसो मानसिया बारा थिग नङा माबा बिगुमैफोरजोंनो थाफाबाय थायो बिगुमैजोंलाय मानो थानांगौ जाखोब्रा नोंलाय बाथामिज आं बिगुमैजों थायाखैना बिगुमैजोंलाय बिब'आसो थायो आं बुङाखै जे नोंखौ बिगुमैजों थादों बिगुमैजों थानाङा होननानै बुंदों माने बिगुमैजों थानाय माने बिगुमैजों थानाय मानो होनोब्ला बिगुमैफोरा बारा मोजां नङालै बिनिखायनो बिगुमैफोर गोनाङाव थानो नाङा मिथिबाय मालाबा बिगुमै गैयाबा फैनाया बेलेग खोथा गोबावजों फैनाया बेलेग खोथा गोबावजों थाबाय थाबा बिगुमैफोरा एसे सान्सावनो डान्स मारिनो नागिरोलै बिनिखायनो बिगुमैफोरजों बांद्राय थाजाया मिथिबायना माला मा डान्स मारियो सान्स मारियो सोर मिथिनोब्रा आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै बादालि नों मानो बुजिया गोलोम बोथोर फैयैनि सिगांनो आं नोंखौ हाबा खालामनो सानदोंमोन दा गोलोम बोथोरा फैबाय बोरै हाबा खालामनांगौ जाखो जियानो जादोंला नोंनि गोसोआ आंनाव आंनि गोसोआ नोंनाव थाबानो आङो एकदम गोजां बोथोराव सैमा अलाय होनोसै अब्लासिम गोजां बोथोरालागि नोङो मोजाङै थाबानो जाबाय दै नायनोसै मा नायनोसैब्रा नों आंनि आं नोंनिया बाप्रे आसोलासो दंफैयो माथो खोनाबायना बादालि बिगुमै गोनांफोरनाव मालाबाबो थाबाय थाजायालै बिसोरनि मेगना माला सोलायलाङो खुगाया माला सोलायलाङो खोमाया माला मा जायो फाथा मोना बेनिखायनो नोङो नोंसानि न'आव थांथ'दो ओमफ्राय सम जाबानो आं नोंखौ लायनोसै बाप्रे होद बाला दाउदे माबा गैया मा एसे गाज्रि बादाव होयोलै साला सिफादा आंनि न'आव फैनानै आंखौनो रायखुमादों गावनि गोसो थोनाय हिनजाव गावबागाव लांलाय आंनि न'आव फैनानै आंखौनो बायदिसिना बुंफैनाङा आरो आंलाय मानो बिबोनां एदावनांगौ जाखो बे बादालिखौ आं मालाबाबो एदावफेराखै आं गावनि बिनानाव नोजोरैसो नायो मा जाला मालालाय बेलेग बिगुमैफोरबायदि गुन्दा साननाङालै आंखौ होद बुंफ्लांदोंसोब्रा नों बेखौनो रागा जोंबाय नामाब्रा बादालि नोंनि गोसो थोनाय सेंग्राजों आं बिदि होनजानो गोसो गैयालै ओंखारलां दिनैनो आरो दानो बापै माथो गाबबायसोलै होद गाबनाङा बापै मा जालायखोब्रा मा जानायानो जोबालै एमाव राजायाबो मान फन हरलायखोब्रा आंनोलाय हेलौ एमाव राजा आच्छा ददे मेदामजों ना दे नों जोंहानि लामासिम फैबानो जाबाय बेनि सिगां आंनो गार्लफ्रेन्डखौ बुरखायग्रोनि नामा नङालै बादालि आंखौ बोराबदों बुरखायग्रोनि नामा आं जागोन दाखालिबो रिल्स बानायनायखौ जानला मानला बुंबाय दाबो बिगुमैजों आंखौ जंखायलायबाय माबायदि बयफ्रेन्ड बियो लाथावाबो गारथ'जाबायो दाबो नुबायना आंखौ बुरखायनोनो फैयाखै बदतमिसा एसे गाज्रि बियो आयु बेनोसोलायनो गार्लफ्रेन्ड नांगौ बदतमिसनो